हेलो गाइस, वेलकम बैक टू जूरिया बी ब्लॉग में आप सबका स्वागत है। ओमफ्राय जों दायो नैबे लामायाव दङ कारिगावनि खाथि आमगुरिनि र'डआव नै मासे मैदेरखौ दैबायगासिनोमोन आरोना, माने ओरै फैगासिनोमोन। सासे बांगाल नामा मिन्थिया, गाव फिसिनाय खोमा। ओमफ्राय बेयो ओरै बे लामाजों लाबोबाय थानायावनो दसे भिडिअ लानाय जाबाय। नोंथांमोना इन्ट्रेस्ट दंबा भिडिअखौ जोबजासिम नायलांदो अननानै प्लिज। Me wind and rain, you're some kind of butterfly. Baby, you give me midnight. You whip up my appetite. Don't leave me here high and dry. Oh, well, I don't wanna jinx it, baby, and twist myself at the spine. Don't leave me here high and dry. Oh, but I don't wanna jinx it, baby. Let's not get ahead of my time. Oh, but I don't wanna miss you, baby. So I stand up and speak just my mind. Oh. आंनि दिनैनि भिडिअ एसेनोसै। नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै प्लिज लाइक, शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम। स' एसेनोसै, गोजोन्थों, बाय बाय।